हो माबा मा होनोमोनलाय आजाजों नोंसिनि आजाजों सुदेमजों प्रसाद लेबदों नै सनाफोर बाजै लेबगासिनो दं ओरै नाहरबा आलायसि जारौ रौ लेबगासिनो दं बुरखायदोंसो खामानि मावनायनि ओरैहाय नै मैगं लेबदों मावाखैबा माथो नै रेडि जाबाय ओरै रेडि जाजोब्बाय दाउआ नै खार'नो नागिरजोब्बाय बैयाव अदाब मोनसे बानायबावखानांसिगोन बाहेरायाव इथाया मा फैगोथायसो रहिमा बोरै आजा इथा बुथुमहैलाय सना बैयाव इथा बैयाव अदाब मोनसे बानायबावनो थांदों आजा खोनादों मा होनदों बे आंखौ मा होनदों नोंखौ आं दिनैसो मैगं लेबनानै दे जायखिया गानलाबाय दे आंना फिसाजो दे इसोर हरनायसै फिसा आंनि जिउ फिसा हिनजाव नांगौनो बेनो बेनोखाबा मोनखाबायबा गावना फिसाला साथाम ओमफ्राय फिसाजोनि क्लाब क्लाबसो मानसियानो क्या करे हो इधर भी है गुड मर्निं सनाफोर आंनि एन हाउस ब्लगाव गासिखौबो आंनि गोसो गोरबोजों आंनि अननाय जासिहरबाय सनाफोर आं दा फुजायाव बेस्थ' जा एसे खेबनो हायो खेबलांबाय थागोन सनाफोर माबो दौदिनियाबो फैगासिनो दङनो दा खयथासिमाव होखांनो हायो दा जा एसे क्लिप लानो हायो लानोसै सनाफोर बुंबाय ini punan ya jangan pulang आलासि फैबाय नै सनाफोर जोंहा आबौआ साहा जानोसै आङो नै गाइखेरबो दंखायो आलासियाथ' थांजोब्बाय एसे माबा सानानो हाबलांबाय सिबायफोर फिसा फिसौ गोनांबाबो बाजै ओमफ्राय जोंहा बे बिदानि माबा फंबायनि हिनजाव ओमफ्राय बे गामिनि बिबै जानाय फंबाय जानाय बियानैफोर बिबाजैफोर गामिनि सेस थांजोब्बाय दा ओरै न' खाथिनि बै आयं बुरि ओमफ्राय बै आब' बिसोर दङ आरो ओमफ्राय बिजावजालि आंनि बिनानावफोर दङ बिजावजालि दं आंनि बिनानाव दं बियानैफोर उन्दै उन्दै दं हो मामि माबा दं फिसाजों लोगो ओंखाम जागासिनो दं हो फिल्टाराव दै मा फिल्टाराव दै माबादो दे फिल्टाराव खामानिया सनाफोर आलासि फैनांगौआबो फैखाबाय नै साहा जानगासिनो दं रेस्ट मोननोसै फुंनिफ्राय सानसे सनाफोर ब्लगबो बारा मोजां लानो हादिया आङो न'नि खामानिया ओरै थांहां ओरै फैहां उमुख हर फोरला हर उमुख बानाय न'नि फुजाबा थांलाय फैलायजोंनो जानाय लोंनाय खेल खालामनाय मा संनांगौ मा संनाङा एकदम बेस्थ'थारमोन सनाफोर दै आं जा एसे ब्लग लानो हादों बेखौनो
नोंसिनो शेयार खालामनोसैलाय सनाफोर अननानै प्लिज नायना होदोलाय दे आंखौ सापर्ट होग्रा सनाफोर साहा हैनोसै आंनि सनाफोर